दिनै जि दिनखौ जोङो बिराद मोनसे रंजानायनि दिन होनना बुंनांगोन गोजोननायबो मोनदों मोजांबो मोनदों जे जोङो इलेक्सनाव जि मोनबा गेरेन्टि होदोंमोन बे मोनबा गेरेन्टिखौ जों दिनै गमामायैनो मोगथाङाव जों मावफुंनो हाबाय बिनि थाखाय आं सिगाङावनो जोंनि हाग्रामा सारखौ जोंनि पिसिनि चिफ हाग्रामा सारखौ जों धन्यबाद होनांगोन जे इलेक्सनाव जि खोथा होदोंमोन बेखौ फारि फारि दिनै मावनो हाबाय मास मोननैनि गेजेरावनो जे मावनो हाबाय जोङो गावखौनो गोग्गादों आरो बेबादि मोनसे बिपिएफ पार्टिनि जोङो मावथि जानानै जोङो हाग्रामा सारनि दैदेननायाव जों थानानै दिनै गावखौनो गोग्गा मोनदों जे सारा बिपिएफ दला जे मावनो हामारो बेखौ प्रमान मोनबाय रायजो राजाफ्राबो बिपिएफ दला जेखौ बुङो बेखौ मावो बेखौ रायजो राजाफ्रा दिनै मोनदांबाय दा बेखायनो आं गोग्गानाय मोनदों बिपिएफ सासे एम जानाय हिसाबै दा आरो उन्नति जि बुंनो थाङोब्ला जि 4 मासावनो आङो बिजनि हिसाबै बुंगोन आं बेलेगाव जादों आं बिजनि हिसाबै सुबाइजार हिसाबै बुंनो नागिरदों दाख्लैसो जोङो मास मोननै देर 2 मासाव आसाम माला जों मोनसे मोनदों 44 करोड़नि जि लामाया जालामोन भबानिपुर टु बर' बाजार थाबायनो हाखर जाजोब्बायमोन बेखौ जों मोनजेनबाय बिनिफ्रायनो जों मोनबाय बे 4 बोसोरावनो जि बुस्थुखौ 5 बोसोराव मावनो हायाखैमोन दिनै 4 बोसोराव मावनानै खिन्थाबाय दा जोङो 5 बोसोराव जोङो मानसि रायजो राजाफोर साननायनि बांसिन जों मावनानै खिन्थागोन होननानै आं आसा खालामदों आं बिपिएफ सायाव बिसास दं बिपिएफ सरकारनि सायाव बिसास दं बेनो बिपिएफ सायावथ' बहुत मोजां दा जोंहा नोंसोर नुगासिनो गोरों गोराफ्रा बुंगासिनो आं बारा बिदि माबायाव बारा बुंनाय नङा माथो जोंनिफ्राय बहुत सिनियर लिडारफोर दङ बिसोर मा सानदों मा मादों जों फल' खालामगोन खिन्थु एज ए जि बिपिएफ भटार हिसाबै एजिटिस दङ आरो बारायगासिनोसो बारायदों बेखिनि आरो